खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ महाकुम्भनिफ्राय फैफिननाय समाव गोमानाय जयन्त ब्रह्मखौ बिहार रायजोनिफ्राय मोनफिनबाय होनना खौरां मोननाय जादों। चिरां जिल्लानि सापागुरि रलिं मेलनि गोमानानै थानाय जयन्त ब्रह्मखौ मोनफिनबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला जयन्त ब्रह्मखौ बिहार रायजोनि बिक्रम थानायाव मोनहैयो। नखरनि सुबुङा दायो जयन्त ब्रह्मखौ न' फारसे लाबोगासिनो दङ होनना खौरां मोननाय जादों। आसामनि मोन 9 जिल्लाफोराव 50 किल'मिटार गोख्रैथिजों बारहुंखा बारगोन होनना खौरां मोननाय जादों। बोथोर बिगियान केन्द्रआ कार्बि आलं, डिमा हासाव, सोनाब कार्बि आलं, गलाघाट, जरहाट, माजुलि, चराइदेव, डिब्रुगड़, तिनसुकिया जिल्लाफोराव हाई एलार्ट फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। आबहावा गेब्रेंनायखौ होबथानो थाखाय दिल्ली सोरखारा गोजाम गारि मटर गारिफोरनि सायाव गोदान आयेन दादों। 15 बोसोर गोजाम गारि मटर गारिफोराव पेट्रल डिजेल सोनायखौ बन्द खालामनो थांखि लाबाय। दिल्ली सोरखारा मख'नो गोनां दि बे थांखिखौ फैगौ 1 एप्रिलनिफ्राय मावफुंनो आखायाव लादों। दिल्ली सोरखारा हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ पिकेबि मुंनि मोनसे गेसाव बेदर बानायग्रा कम्पानिनो फानबाय होनना राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। गसाइगावआव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि बेरफ्रुसार बिबुंथि। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बिजेपि हान्जाजोंनो जयै खौसेयै गेलेगोन आरो 30निबो गोबां मासि लानानै देरहासार जागोन होनना फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारिखौ थांखिनानै हाग्रामा महिलारिया सासे जौ फाग्ला आरो सासे अख्रा आखुनि मानसि होननानै फोरमायथिदों। लोगोसे हाग्रामा महिलारि बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ प्रहलाद कास्टम आरो बिक्रम गुसुङै पिकेबि मुंनि मोनसे गेसाव बेदर बानायग्रा कम्पानिनो फानबाय होननानै बुंथिबावदों। जाय कम्पानिनि थाखाय दिनैनि दिनाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया जोबनो थांगासिनो दङ होननानै खौरां बिजोङाव फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। सोरखारि फरायसालिफोराव फरायसानि अनजिमाया बाङाय जाबोनाय समावनो माखासे फोरोंगुरुफोरा गोदान आदब बाहायनानै सोरखारि फरायसालिखौ गोसो बोहोनो नाजाबाय थानाय समावनो बाक्सा जिल्लानि तिहु बरमा गुदि सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय आलागजार गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि खोरोमसार बसुमतारियाबो सोरखारि फरायसालिनिसिम गोसो बोहोनो नाजानायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा साननैसो सिगां फरा फोरोंनायजों लोगोसे मोसानो फोरोंनायनि मोनसे भिडिअआ रायजो नाङैनो भाइरेल जाखांबाय। बिदिनो फोरोंगिरि खोरोमसार बसुमतारिखौ बे खेबाव फिन फरायसाफोरजों लोगोसे रंजानाय मोनसे भिडिअआ भाइरेल जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गेलेनाय रंजानायाव हेफाजाब खालामदों फोरोंगिरि मनमति स्वर्गयारी, मन्जु बर', फरायसालि सामलाय आफादनि सोद्रोमा जनालि स्वर्गयारी आरो अन्जना बर'। बिथांमोना बिदि गोदान आदबजों सोरखारि फरायसालिफोरखौ गोसो बोहोनो नाजानाय खामानिखौ बयबो मोजां बुंनायखौ नुनो मोननाय जादों। पश्चिम बंग रायजो दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 4थि बोसोरसालिया जथुमाखौ देग्लाय आलिपुरदुवार जिल्लानि सिङाव थानाय सेखामारि मादारिहाटआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। बेनिनो गोथार थान्दै मेलखौ बेखेवनानै होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि मुस्रि खनिन्द्र बसुमतारी। बिथाङा थान्दै मेलखौ बेखेवनाय बुब्लियाव बिथाङा एबसुनि जोनोमनि जारिमिन, जोनोमनि उननिफ्राय बर' हारियाव एबसुनि बिफाव आरो माहारिबादनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै पश्चिम बंग रायजो एबसुनि बेंगलनि बर'फोरखौ जेब्लाबो खौसेयै लाखिनांगोन होननानै एबसुनि मावथिफोरखौ थांखिनानै खावलायदों। थान्दै मेलाव मिरु एबसुनि लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारी जर'खा आलासि महरै बाहागो लानायजों लोगोसेनो नोजोरबोआरि महरै बाहागो लादों। फारियै बुंथिगिरि अबिद नार्जारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि राजेश बसुमतारी। बिथांमोना सा 10 आसुनि सोद्रोमाफोरनि मोनसे जर'खा हान्जाया बिटिआरनि गुबुन जिल्लाफोराव दावबायफैदों। बिटिआरनि उदालगुरि, तामुलपुर, बाक्सा आरो चिरां जिल्लायाव दावबायखांनाय उनाव मैया मोनाबिलि समाव क'क्राझार जिल्लायावबो दावबायफैदों। दुलाराय आसाम फरायसा आफादनि हान्जाया। मख'जाथावदि आसुनि बे
जर'खा हान्जानि दावबायनायनि थांखिया बिटिआरआव आसुनि आफादारि बिथिंखौ नोजोर होनायजों लोगोसे गोख्रों खालामनाय आरो रायजो राजाफोरनि जेंनाफोरनि सायाव संदाननाय। आसुनि थान्दै हान्जाया मैया मोनाबिलियाव क'क्राझार सोहोराव थानाय क'क्राझार जिल्ला आसु मावख'आव सफैनायनि उनाव आसु हान्जानि लोगोफोरजों मोनसे आफादारि मेल खुंफुंदों। 8 नं दतमा बियाबनि दतमा गामियाव जानुदे रुरेल लाइब्रेरिनि गोदानै लुफुंनाय न' बेखेवदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 8 नं दतमा बियाबनि बोरजिसरा प्राइमारि सिङाव थानाय दतमा गामिनि रायजो राजा एबा फरायसाफोरनि सुबिदानि थाखाय बिटिआर सोरखारनिफ्राय मोनफुंनो हानाय आसनिनिफ्राय जानुदे रुरेल लाइब्रेरिनि थाखाय गोदानै न' लुफुंनायखौ मैया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत सोरगियारि बिथाङा बेखेवना होदों। मख'नो गोनांदि मैयानि बेखेवनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादोंमोन मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत सोरगियारि बिथांजों लोगोसे मिरु लाइमोन गांखं हान्जा रांगिरि फुकन लाहारी बिथां आरो TCLCCनि मासिगिरि जयथिरेन्द्र ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे गोबां UPPL दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना लोगोसे मैयानि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मावफुं सोद्रोमा बिथांजों लोगोसे क्लाबनि आफादगिरि बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्राखौ फोरमायथियो। 9 नं बनरगाव BTC बियाबनि सिङाव थानाय सोनाब बांलासरा खासिबारियाव BPF दोलोनि जयनिं हाबाफारि लादों। BPF आफादगिरि बारग' BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव बांलासरा खासिबारि ओनसोलनि UPPL आरो BJPनि सा 320 सोद्रोमाफोरा मैया BPF दोलोआव जयनिं जानायखौ मिथिनो मोननाय जादों। मावनो हागोनखौसो बुंदों BPF दोलोआ होनना प्रमद बर'नि सायाव गोख्रों बिजाथाइ होदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद ABWWFनि खुंगा 10थि बोसोरारि जथुमा खुंफुंदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव सानसेनि हाबाफारि लानानै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 10थि बोसोरारि जथुमाखौ गाजा गोमजायै खुंफुंलांबाय। बे जथुमानि गेजेरजों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गोदानै आफादगिरि महरै मनुमुति नार्जारि आरो गाहाय नेहाथारि महरै लीलाबती बर'खौ सायख'बाय होनना खौरां मोननाय जादों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।